गारिया बेलथायदों गारिया बेलथायदों ओमफ्राय गारिखौ बिसोर उनाव सावो ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आङो ओमफ्राय माथायाव बेसेबां बाखौनो लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ जायगायाव माजों बुबाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दंना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिनानै खारासैबो ओमफ्राय माबाबाय बाबाखौबो संबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना